बिमा बिफा जाफिनसिगोन आरो ना कंग्रेचुलेसन होनना हरलाय एसे टाइम जाबाय हनै माबा जाबाय ओहा बैयाव टाइम नुदों नोङो टाइमा गैया थ' लोगोफोर बाय बाय लोगोफोर टाइम जाबाय जोंबो खामानियाव ओंखारलांबाय थानोसै बाय बाय हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना जोंनि मोजां खबरखौ नेनानै दंगासिनो नङा होमबा दासिमबो जोंबो खिथाफिननाय जायाखैमोन नालाय थांखांबाय जों हस्पिटालाव थांनानै दाख्लैनो 7 तारिखमोन नालाय 7 तारिखआवनो थांनानै मोजां खबरखौ जों मोनबोबाय आरो नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नुखादोंमोन जानांगौ जों मोजां खबरखौ आं लायनो थांगासिनो दं होननानै नोंगौ मोजांखौनो खोनादों नोंथांमोना बै भिडिअआवबो एसे मोजाङानो खामोन ओमफ्राय दा कनफार्म जाबाय आरो कनफार्म जाबाय गोसोखौ बिराद खुसि मोनदों ओरैबायदि आरो बुंस'नो हाया ओरैबायदि खुसि मोनदों दा गोसोखौ बेहाबो खुसि आरो दा बिराद खुसि मोनदों बेहा न'आव थांसिगोन बेनिखायनो न'आव थांनो नागिरदों आरो बे ओमफ्राय आंहाथ' आं बावनो थालांगोन जेब्ला टाइम फैयो बे टाइमावसो आं थांगोन आरो बे थांग्रोसिगोन थांनानै न'आव मानो होनोब्ला गोबां बिजि लानाय मा लानायनि दङ नालाय इन्जेक्सन लाहैनांगौ इन्जेक्सनफ्रालाय बावबो लानो हायो ओमफ्राय बियो जों जि जायगायाव देखायदों प्राइभेटसो नालाय न'फ्राव थाङोबाथ' बिजिफोरनि फैसा लाया नालाय बाहायबा बिजिनिबो गासिबो फैसा लाजोबगोन बेनिखायनो बेयाव माबाला होनदों आरो गावहा न'आवनो थांनोसै होनदों आं ओमफ्राय बादा होथ'दोंमोन थांनो नाङा होननानै गासिबो बावनो जाजोबगोन होननानै ओमफ्राय गावहा रावबो नायग्रा मानसि गैया मा गैया बोरै जानांगौ नोंबो खामानियाव थांबाय थायो ओमफ्राय नायदेरनो मानो रावबो मानसि गैया माया बिदि बुंदों आरो गावहा बेनिखायनो न'आवनो थिनहरनायानो मोजां जागोन नामा होननानै आंबो सानफिनदों आरो दे होमबालाय नों थांग्रोदो होननानै आंहा उनाव थांसै बेहाथ' थांसिगोन नैबे 15 तारिखआव नामा एप्रिलनि ने एप्रिलनि 15सोआव थांसिगोन आरो आं हारसिं जासिगोन एबाराव हारसिं थांसै आं बेवहाय दा एसे थाब थिनहरनो सानगासिनो आरो आङो थाब थाङोबानो थाब मोजां नालाय नङाबा उनाव गारि गाखोनो मानो उसुबिदा जागोन दा थांनाय समाव बिसोरो ट्रेनजों थाङा आरो फ्लाइटजोंसो थांखागोन मानो होनोबा ट्रेनजों थाङोबा उसुबिदा जागोन नालाय बेनिखायनो फ्लाइटजों थांसिगोन आरो बिसोरो फ्लाइटजों थांनानै हजोंहाय गुवाहाटीनिफ्राय बासफोरजों गोजोन मोनदों गोसोखौ बिरादनो हारसिं मानो होनोबा एखमबा बे हारसिंनो फट' नायनानै मा नायनानै गाबखोमाबाय थायोमोन आरो बे सिगांनि नानिनिखौ बेनिखायनो गोसोफोरखौ माबानानै सानैजों रायलायलायनानै ओमफ्राय इसोरा बोरैबा गथाय हरफिननायखाय लाफिननाय जाबाय आरोना सोरबा सोरबा गोबाङानो बुंहरदों आरो मानो दानो लाफिननांगौ एसे फैसा खामायग्रोनांगौमोन होननानै ओमफ्राय जोंबो मिथिया बेफोरो बोरै जाखो होननानै जोङो सानो आरो बोरै जाखो जोंबो मिथिया आरो बेखौ मिथिस्लाबासै मालाय बे इसोरनि अननायसो नालाय बिनि अननायजोंसो गासिबो जानाय जोंबो सानदोंमोन दानो लाथ'वा होननानै एसे फ्रि थाबावनो सानदोंमोन ओमफ्राय बुंनो हाला आरो बोरैथि मा जाखो जिखुनु जाया दा इसोरा अननानै हरखाबाय जेब्ला जोंथ' गनायनानै लाखानांसिगोन नङा होमबा दा बिराद खुसि आरो जों सानैबो बिराद गोसोखौ खुसि मोनदों ओमफ्राय बे एकदम हारसिं गाबखोमाबाय थायोमोन नालाय आंबो नायनानै थानो हायामोन आरो गोसोखौनो मोजां मोनोमोन फट' नायबाय थायो एखमबा गाबखोमाबाय थायो हर गेजेर मानि उन्दुआ बेफोरखौ नायनानै थानो हायामोन आरो दा नोंथांमोनाबो जोंनो बेनि थाखाय नोंथांमोनाबो मोजाङै मोजां जि हामनानै थाङो बा मोजाङै मोजां जालाङो बेफोरनि थाखाय नोंथांमोनाबो इसोरनाव आर'ज गाबनानै होबानो जाबाय आरोना जाहाथे जोङो मोजाङै मोजां इजिलि मोजाङावनो हामनानै थाङो आरो बेफोरबायदि नोंथांमोना इसोरनाव आर'ज बिनानै होबानो जाबाय जोंनि थाखाय
दुखुनिफ्राय दासो एसे गोसोखौ स्रां मोनहांदों बोरैबा ना खामफ्रबनो ओमफ्राय भिटामिनफोर हरनाय मानायफोरखौनो जाया एसेबो मुलिया जेरै डक्टरा हरदों बिदिनो दं दाबो गरसेबो जायाखै बियो जानो होबाबो जाया मुलिखौनो ओरैबायदि मा होनबावनांगौ जायाखै बेखौ मुलिफोरखौ मोजाङै जा होनदों ओमफ्राय मैगं गोथां माबा माबि जानो हरदों बेफोरखौबो जाया बियो आपेल फिथाइ मा फिथाइ बेफोरखौबो जाया लाबोबाबो ओरैनो फिसा फिसौ जाबाय आंनोसो होजोबो गासिबो आंखौसो जानो थिनजोबो गाव जानायखौ आंसो जानांगौनो मुलिफ्रा आंखौ जानो थिननो बिदिनोसो मोजां जागोन बे दा अबसे न'आव थांनानै बोरै बोरै नायहैयो गावसो दंसै आरो न'आव थिनहरनाया मोजां जागोन ना दोननाया मोजां जागोन नोंथांमोनाबो कमेन्ट हरना बुंबानो जाबाय आरो आंनि साननायाव न'आव थांनायानो मोजां जागोन सानदों आरो आंबो बारा नायस्लाबबाय थानो हाया नालाय जेनेबा खामानियाव थांनायाव नायस्लाबबाय थानो हाया बेनिखायनो न'आव थांनायाबो साबसिन जागोन खोमा होननानै आंबो साननानै लाखादों आरो बेनिखायनो न'आव थिनहरनो नागिरदों दा थांसिगोनानो ने टाइम जाबाय खामानियाव थांसै जोंबो खामानियाव ओंखारलांबाय थानोसै नोंथांमोना कमेन्ट खालामहरबाय थाबानो जाबाय आरो कमेन्टखौल' लिरनो दाबाव नोंथांमोना मा खालामनाया मोजां जागोन बा दोननाया मोजां जागोन न'आव थिनहरनाया मोजां जागोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय आरो मोनसे इसोरनाव नोंथांमोना जोंनि थाखाय आर'ज बिना होबानो जाबाय आरो दिनैनि थाखाय बेनोसै लोगोफोर मोजां खबरा बेनोमोन जोङो फाइनालि बिमा बिफा जाफिनसिगोन आरो ना कंग्रेचुलेसन ना हरलाय एसे टाइम जाबाय हनै माबा जाबाय अहा बैयाव टाइम नुगोन नोङो टाइमा गैया थ' लोगोफोर बाय बाय लोगोफोर टाइम जाबाय जोंबो खामानियाव ओंखारलांबाय थानोसै बाय बाय